सेक्सनि बेलायाव खिन्थु मास्टार माबा माबिजों खोथा गैया खायफा बारा थायो खायफा खम थायो दे आरो माबा आं खनसेल' हरदों दे खनसेल' माबाया नालाय मेसेजखौ खनसेल' हरदों आङो थारमाने नायगोनलैल' होनना खनसेल' हरदों आं सोरखौ नायगोन होनना हरदों हौवाखौ नायगोनलै होनहरदों आरो ना आवगोलाव आं जेबो गैयामोन दे आंनि सिगाङाव नोङो ब्रह्मनि सिगाङाव मस्त बैयाव लान्थिति ओरै खाथिलायना देखायदो नोङो माबा फाग्ला बायदि देखायदो नोङो दलङाव आंनि सिगाङावनो गारियाव जोंहाबो दंमोन आंबो दंमोन नों बेफोरबायदि आंखौ बुंलायनाङा आङो बेसेबां सोरनो मा होदों आं सिसि केमेरा होनानै नों मा पात्ता मोनगोन आंनाव फैयो माबा सानदों आंथ' ब्रह्मनि सिगाङाव फाग्ला बायदि देखायाखैना आं देखायाखै दै फाग्ला बायदि जायाखै आङो बागमाराव फैसा लायनो थांबा नों बिजों लाना फैलायो ओरै थंथिरायनाय नोंनो खाथिजों हाना थैथारनो नागिरलायनाय नोंनि मिसेस हरलायोमोन इयाव नोंनि मबाइलाव आं मोनामोन नामा बिनाव सों बिनाव मिथिगौ मा होननानै मिसेस हरोमोन नोङो आं खनसेल' हरदों दे खनसेल' माबाया नालाय मेसेजखौ खनसेल' हरदों आङो थारमाने नायगोनलैल' होनना खनसेल' हरदों आं सोरखौ नायगोन होनना हरदों हौवाखौ नायगोनलै होनहरदों आरो ना हिनजावखौसो होनदों हिनजावखौ माबोरै इदि जाखो होनबा माबोरै इदि जाखो बैसागुआव माबायदि जादोंमोन बिनि उनाव माबायदि जादोंमोन बागमाराव थांनानै माबायदि इफोरनाव आंनाव दङलै सोरनि कन्टेक्टआ सोरनाव दङ बेबो आंनाव दं माबा ओरैनो माबा बायदि मोनो नामा एसे आब्रा बायदि मोनो नामा मा सिम नोंना बिनिया मा सिम बेसो सिमखौ नायबानो एक्सेन्सआव नायबानो सोर माजों मा कानेक्सन दं बेसे माबायदियाव दं बेसे बाजाराव सोर माबायदियाव फन हरबाय थायो माबा बेफोरखौ नायनो हानाय माबा एसे आब्रा बायदि जाना दङ जोंखौ माबा जाम्बा थानो सानो नामा नोंसोरल' माने गोरों साननानै गाबदों नामा नोङो नों मालायनि न'खरखौ अर फोजोंनो थाखाय मार मोजां मोनोमोन नामा नोङो ओइ आमायसो नोंसोर कम्पानियाव थानायखाय नोंसोर आब्रा बेलाय मास्टार नालाय गोरों माबा बायदि मोनलाय नामा सोरहाबा हौवा गैयि न'खराव मास्टारखै गोरोंलै इयो लाजियाखै मालायनि न'खर सिलिंखार खालामफैयो मालायनि सनानि संसारखौ सेफायनो सानैनिबो खानाय सिननानै बाखै मेगन सेगन फुदोंलाय आंनि सिगांना दोनदोंमोन आं सानसेबो बिसिखौमोन कम्पानिनि सिगाङाव मेगनाव साबनो रोङा आं नांलायाखै डिस्ट्रिक्ट ब्रह्मनि सिगाङाव नांलायाखै नों नांलायदो नांलायाखै नोंसा केरेक्टारखौ नोंसोर खिन्थिदो बे बुस्थुआ केरेक्टारखौ नोंसोर खिन्थिदो बि थिग खिन्थु केरेक्टार हिसाबै नोंखौ दा बुंबाय केरेक्टारखौ नोंसोरनि केरेक्टार प्राइभेट सिनलायाव थाखायो आरो सिनलायाव नुबाय थाखानांगौ प्राइभेट सिनलायाव थाखायो आरो नुवामोनबा अबेनिमोनलाय नोङो मानसिया ओमफ्राय अबे मास्टार मावो ओमफ्राय गपालनि फिसाला नोङो दा पार्टिखौबो आं मा गैला निजा रायसोदो खिन्थु पार्टिजों अबे मास्टार मावोमोन नोङो ओमफ्राय फुंबिलियावमोन मास्टार नङा बेयो बे हिनजावनि मास्टारसो बिदिसो गथ' गथाय सानै ना सेक्सनि बेलायाव खिन्थु मास्टार माबा माबिजों खोथा गैया खायफा बारा थायो खायफा खम थायो दे आरो माबा जायोना ओमफ्राय गथ'फ्रा अबाव फरायोमोन सासे बर्मायाव फरायो ओमफ्राय सासेया दा बर्मायाव आं बांसिन बाइकजोंसो थाङो खिन्थु हारसिं ओमफ्राय मालाबा बाइकआ जुदि माबाबा एसे गाज्रि बायदिबा बासजों थाङो आरो होनबाथ' नोंसोर दाबो रिलेसनाव दंबावो नोंसोर इदिखायनोथ' दिनै आरो आङो थांबाबो फंबायनि गारिखौ लाना थाङो आरो फंबाय गारि दं सालायग्रा लांखायो आं नङा बासायगोन सानाखै आं बिदि केसाव बिराद हमजाबाथ' रावबो बासायाना सोर बासायनो नामखौ खनसे खोथालाय नोंनिखौ सिद्धेस्वर बसुमतारी नामफोरखौ मिथिलायना हमनानै मोनखादों ना आंलाय मा